बे होमबालाय आदसा नै बिथांनि भिडिअखौ नायै आरो बिथांनि आबाद मावनायखौ नुनानै माने सोलोंनो सानदों आरो सोलोङाबाबोथ' जाया ओंखायनो दिनै लांफैबाय ओमफ्राय नै फिथाइखौबो नायबाय बिफांखौ नै एकदम बिराद ख्रि नै एकदम बिराद थायदों नै बेयाव थाजोबनांगौबाथ' बावथ' 150थासो फिथाइयानो दंना 150थासो फिथाइ दं ओरैबायदि फिथाइ दा ओंखायनो नैबेनो बिफां गायग्राया आरो जोलै दंबावो जोलै दंबावोसो आरो आंबो लांफैबावगोन दा बेखिनियानो माने बेखौहाय मबाइलाव फिसा नुयो खिन्थु मोखाङाव नायफैदो बहुत गिदिर दाना बिराद गिदिर मामुलि गिदिर नङा बे देरबाबो इयो जेबो नङा बिफाङाबोथ' बारा गिदिर नङा 5 बोसोरनि बे ट्रेनिटि र' औ बिदि फिं आरो साइसलै गाहायनिफ्रायनो थायो एकदमबारे अमायासो हुद्रलाबायो जोंना नैबे दा साइज थायबाय थाइजेननायावनो नै बेखिनिया थाखासिगोन बे फार्स्ट आरो ना औ फार्स्ट थाइजेननायनि आरो खय बोसोर जाखो बेयो बियो बिदिनो 2 बोसोरसो जाबाय 2 बोसोर औ 2 बोसोरजों थायबाय आरो सफैबाय नै लानानै फैबाय दानै नैखौसो देखायदों दानै नैबेनो लाना फैबाय नै कका चक्लेट जोंबो नायनि ना गियान सोलोंनि ना गियान सोलोंनि दा जोंबो सोलोंनि गायनायनो नागिरदों आदसा बेनिफ्राय नेबाव दोननोसै जों बेखौ जोङो नेबाव दोननोसै नैबे बानलु बिफांमोन बानलु बिफां ओमफ्राय नैबेयो बानलु सेब्र बानलु किंसिलि नुदोंना नै नैबे किंसिलि नै थाखुमादों नै बेनिफ्राय नैबे बानलु थफा ना बेयो बानलु थफा बेनिफ्राय जोङो दा नैबाव दोनसै जों बाव दोननोसै जाबाय हो गिदिंगासिनो दा खारगासिनो दा अबे फैलाय जागासिनो जाबाय औ दे जागासिनो दं नैबाव दोनसै जों बाव दोनबाय नै बाव दोनथ'बाय मानोना बावहाय सायाया खम नाङो सान्दुंआ खम नाङो बेनिखायनो बाव गायबाय आरो बाव दोनथ'बाय आरो बेनिफ्राय फांनै फांथामसोखौ बाव गायग्रोखागोन दानो बेनिफ्राय बैसागआवसो गायगोन बिदिब्ला दिनैनि कक'आ फुलि लायनायनि भिडिअ'आ बेखिनियानो नेक्स्टआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो गायनायनिफ्रायनो आं रेकर्ड दोनबाय थागोन बिनिफ्राय आं दानो गायनायखौबो आं जेबो आपल'ड होला बिनिफ्राय खालि आङो रेकर्डल' दोनबाय थागोन जेब्ला बियो 8 मास 9 माससोजों आंथ' दा बैसागआव गायगोन नालाय गायनायखौ आं जेबो रिलिज खालामला बेयावनो आं खेबनानैल' दोनगोन बेनिफ्राय आं रेकर्ड खालामनानै लाखिगोन जाहाथे दैज्लांनि उनाव जेनेबा आगष्ट सेप्तेम्बरसोआव बेसेबां गिदिर देरो आं बेखौल' नोंथांमोनजों शेयार खालामसै दा बिदिब्ला बाय हायोबा नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो बिदिब्ला दोनथ'नोसै बाय होनदो दे गियान बाय औ